हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय SSB स' नोंथांमोना जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोननि आपकामिं भेकेन्सि फैगासिनो दङ बेनो जाबाय 10 पास बोरा बेयाव अनलाइन एबा अफलाइन खालामनो हाथारसिगोन मेल फिमेल गासैबो जायनो एलिजिबल जायो दा एलिजिबल जानो बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो मा नांदेरगौ आं गासैबो नोंथांमोननो मोनसे सर्ट नटिसखौ लाबोगासिनो दङ दा जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनो गोदानै फैदों लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो देन बेनिफ्राय जोंहा हमना ला आसाम फरेस्ट बेनिफ्राय बिडिसिलाव साख्रि फैगोन नोंथांमोना आपडेटखौ मोननो नेथ'दो बे अक्ट'बराव चान्स दङ बेनिफ्राय रिजाल्ट SLRC रिजाल्टआबो नोंथांमोना बे अक्ट'बरावनो चान्सआ दङ दा गोबाव खालामा लोगोफोर जों मोनसे सर्ट नटिसखौ नायग्रोगोन दायो फुल नटिफिकेसन फैथ'वाखै जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा बे जाबाय मोनसे सर्ट नटिस बेनो जाबाय SSB भेकेन्सिया दं गासै 399 आरो बे पस्टआ जाबाय SD कनस्टेबल नाथाय बेवहाय नोंथांमोना स्पर्ट्स कोटानिफ्रायसो फैनांगोन आरो जायफ्रा स्पर्ट्स पार्सन बेयावसो नोंथांमोना स्टेट लेभेल एबा नेशनेल लेभेल बा नोंथांमोना इन्टार इउनिभार्सिटि लेभेल गेलेनाय दङ स' नोंथांमोना बेयाव अनलाइन खालामनो हागोन बा अफलाइन खालामनो हागोन आरो बे सेलेरिया जागायगोन 21,000 निफ्राय जायो 69 सिम दा नोंथांमोना 10 पास जानांगोन बैसोआ 18 इयार्स गाहायसिनानो गोजौसिना जोंनि ST हिसाबै 28 इयार्ससिम बेयाव नोंथांमोना एलिजिबल जागोन स' बेनिफ्राय STफ्रा पेमेन्ट नाङा नाथाय गुबुना बेयाव 100 पे खालामनांगौनो आरो लोगोसे वेबसाइटआ दंखायो डिसक्रिप्सनाव नोंथांमोना बेयाव चेक खालामबाय थानो हागोन दा बे पस्टआ 10 पास नोंथांमोननि क्वालिफिकेसना देन बेनिफ्राय स्पर्ट्स पार्सन जानांगोन GDआव मावनोब्ला आरो बे जेनेरेल नङा आरो जेब्ला जेनेरेल फैगोन नोंथांमोना मोनगोन लोगोसे SSC SD कनस्टेबलाव नोंथांमोना थाबैनो अनलाइन खालामनो हाथारसिगोन बेयाव गोबां पस्ट थागोन GD महरै नोंथांमोननि जेनेरेल हिसाबै स' बेनिफ्राय अफिसियेल साइट दंखायो नोंथांमोना मोनगोन देन बेनिफ्राय DHS आपकामिं एग्जाम अक्ट'बराव चान्स दङ जोबनायथिं आरो बेनिफ्राय SLRC रिजाल्टआबो नोंथांमोना बे अक्ट'बरावनो चान्सआ दङ मानोना बुंखादोंमोन जे फुजा जोबनाय लोगो लोगो रिजाल्ट होगोन होननानै दा बेखायनो नेथ'दो जेब्लासिम अफिसियेल नटिस फैया नोंथांमोना जेबो आपडेटखौ मोननाय नङा दा बेनोसैमोन दिनैनि SSBनि बिग आपडेट